हेलो गाइस आंनि बे अर्जुन बर' ब्लग चेनेलाव आं बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै दिनै आं नोंसोरनो मोनसे मोजाङै भिडिअ लाबोदों मानो होनबा बिथिं नायनो हागोन ओरैबायदि गय दंफां हाजो एरियायावबो बिसोरो ओरैबायदि रां खामायो गाइसमोन दा नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै गयफोरखौ नायनो हागोन गोराया जाबाय ओरैबायदि आरोना जायानो गय बागान दङ बिसोरा ओरैबायदि मालदार आरो नायनो हागोन गयफोरखौ बिथिंजाय आरो दा खाखांबाय बेखौ ओरैबायदि आरोना दा जायानो गय मालिक गय बागान बिसोर ओरैबायदि माहाजोन जायो बिदि नायनो हागोन गयफोरखौ ओरैबायदि गय दङ आरोना बेयावनो बेखौ दा खाखांबाय आरो गयानो गय एभेलेबेल जोंनि आसामनि गयासो बेलेग जायो आरो बेलेगथिनि गया बेलेग जायो मानो होनबा जोंनिथिंनि गया एसे बेलेग जायो आरोना आरोना बिथिंजाय गयानो गय नैयाव बस्थाफोरखौ नायनो हागोन दा बेखौ सोबाय सोनानै सुसिगोन सुना लासिगोन सुखांबा आरो बेखौ गारियाव लांनानै फानहरसिगोन आरो बिथिं नायनो हागोन दा बिथिं गय फिसा फिसाबो गायना दोनबाय थादों आरोना दा बियो देरगोन देरनानै जाय बियो गिदिर जाहैगोन आरो बिथिं मोनलायसिगोन बिसोरो नैबे बोरायलांब्लाहाय मोनगोन आरोना ओरैबायदि कुइन्टेलसेयावनो 3000 4000 बेबायदि खामायनो हायो आरो जायहा गय दंफां दङ बिसोरहा आरो दा नायनो हागोन ओरैबायदि जायगाफोरखौ नायनो हागोन हाजो साइडनि गया एसे बेलेग जायो हाजो साइडनि गया एसे मोजांसिन होनो आरोना जोंनि हायेननिया एसे बेलेग जायो गया एसे बिसोरनिया माबा जायो आरोना मा होनगोन बेखौ गया सिङावहाय बिगुरा गोबा जाहैदों ओमफ्राय बिगुरा गोबा आरो सिङाव गया गिदिर गिदिर आरो आं खिथिनो देखायनो नायनो हागोन औ गोरा जाबाय ओरै गोरा जाबाय गया मानो होनबा दा गोरलै नंलाना गया होनबाबो देखायगोन र' ओरैबायदि गया गोरा ओमफ्रायो बै जे सिकर बायदिसिनायाव खामानियाव मोजां जायो आरो बिथिंनि गया ओमफ्राय जोंनिथिंजायबो जायो थेवब्लाबो बिसोरो एसे खम बेसेनाव होयो आरो दा नैबे गायनानै बेवहाय नायनो हागोन 5 इयार्सआवनो मोननाय जायो आरोना गयखौ ओमफ्राय नायनो हागोन बेवहाय 5 इयार्सआव हाननो हाहैनाय जायो गायना दोनबा गयफोरखौ बेनिखायनो गायनानै लानो गोनां बहाथो इमानलाय माबा खालामनो हानाय नङा होमबा बेफोरजोंनो एसे न'खरफोरखौ सामलायनो हायो बेनिखायनो बेफोरखौ गायना लानाया मोजां गायना लानांगौ गय दंफांफोरखौ आरो बैथिंजायबो गायदों नायनो हागोन र' बिथिं साइडथिं ओरैबायदि गय गायना दोनो गयनि दारैनो इसोरो माहाजोन जायो आरोना बेफोरखिनो दा गायगासिनो फुरा गय बागान आरोना बिथिंनि आं दा नोंसोरनो देखायगोन नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय हायाथ' ओरैबायदि खरानब्लाबो थेवबाबो गया इसोरनिथिंनिया मोजां जायो आरो ओमफ्राय जोंनिथिंनिया एसे खरानबाथाय थैनोसो नागिरो
जायानो गय मालिक बिसोरानो कर'रपति माने जायहानो गय मालिक बिसोरानो कर'रपति बेनिखायनो जेसेबां हायो गय गायना दिन ओरैनो बेबायदि खेथि खालामस्लायस्लाय गयफोरखौ गायना दोननो हायो आरो मोजाङै रां आरजिनो हायो होननो हागोन ओरैबायसा आरोना गयानो गय माने गयानो गय बागान गोजा माने ओरैबायदि आरो बेयो बोसोरसेफोर जादों दां आरो गायना दोननाया बोसोरसेफोर जादों बेयो दा बोसोरसेयावनो बेसेबां देरबाय ओमफ्राय आरो बेयो देरलांबाय थागोन आरो गायलांबाय थागोन बेबायदि आरो नैथिं नै फुरा ओरैलाय बे हाया ओरैनो माने हाजो एरियानिया माने बिसोरो गोदो गोदाय दानस्रायना लानाय बायदिसोमोन माने बिसोरो माने सरकारनि नंगौ नङा बेखौ मिथिया बेथिं नै बागानबो दंलायो माने नायनो हागोन बागानबो दंलायो बागानावनो आरो माबा गायना दोनदों आरो ना बागानावनो माबाखौ गायना दोनदों गय बिथिं बागानावबो मोनबाय आरो बिथिं गयाव फिथाइबो मोनबाय ओरैबायदि माने बिसोरनिथिंनिया ओरैबायदि रां खामायो ओरैबायदि न'खर गय दंफाङानो गय दंफां बेनिखायनो गायनानै दोननांगौ जेसेबां हायो गायना दोननांगौ जोंनि बर'फ्रा माने बेफोरबायदि गाया नालाय खायफा गायो नाथाय एसेबां गायनाय नुबाङा जोंनिथिंजाय पुरा गय आरोना बेयाव ओरैनो 100 कुइन्टेल बाबोथ' सानना नायदों बेसेबां मोनगोन 3000 सानना नाय बापरे बाप ओरैबायसा खामायो बिसोर आयौ दा नै बेफोरथिं गया ओरैबायदि मोजां जादों ओरैबायदि मोजां जादों गासिबो गया ओरैनोलाय बिथिंजाय नै माने हाग्रायाबो ओरैबायदि हाग्रायानो गैया होनबाबो रोदसे आरो दा नैयाव नारें खाजिबो गायना दोनदों नैयाव नायनो हागोन नारें खाजि गायना दोनदों दंफां लाइफांखौथ' मा बुंनो आरो नै लोगोफोर सुबाय आरोना नै बिथिं नायनो हागोन नै बोरमा बिथिं ओरैबायदि सुगासिनो गयखौ आरो नै गयफोरखौ सुबाय 49 सुयो आरोना मोनसे पेकेटावहाय नायनो हागोन नै हरे